नमस्कार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आम आदमिनि पार्टिनि जानानै दिनैहाय जोङो रिसेन्टलि नैबे फैगोन 20 तारिखनि सिगां जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आम आदमी पार्टी जे मोनसे मिटिंखौ जोङो खुंनो थांगासिनो दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ स्ट्रं खालामनो थाखाय नेक्स्ट बिटिसिआव जों गासैबो बिटिसिआवहाय जोङो केन्डिडेट होगोन आरो बावैसोनि जोङो सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्रायनो जोङो गासै केन्डिडेटफोरखौ जोङो फोसावनायनि आखायाव लानाय जासिगोन जेन' जोङो फिल्डआव गिदिंनानै जोङो खामानिफोरखौ मावनो आरो जेन' गासै साधारन मानसिफोरनि अनसायनायखौ जेन' जोङो मोनो आरो नोंथांमोना जेसेबां हायो इसेबां आम आदमी पार्टीखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम जोंनि प्रिन्सिपालानो जाहैबाय जोंनि मेन एजेन्डायानो जाहैबाय रायजो राजाफोर जोंनि मेन एजेन्डायानो जाबाय इडुकेसन लेभेलाव गासैबो जोङो फ्रि एडुकेसन हिसाबै जोङो होनायनि मोनसे प्लान पलिसि थाइसेबो गारनांनाय नङा बिजाबनि थाखायबो गारनांनाय नङा एडमिसननि थाखायबो नोंथांमोना थाइसेबो गारनांनाय नङा इडुकेसन लेभेलाव आरो मेडिकेल नोंथांमोना जुदि गिदिर गिदिर बिदिनो किडनि ट्रान्सफार आरो गिदिर गिदिर बेबायदिनो बेमार चिकित्सा खालामनांगौनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बेबो फ्रि जागोन आरो दिनैहाय जोङो नुनो मोनदों जोंनि आसाम सरकारा मोनसे आयुष्मान कार्ड बानायदोंमोन इन्डियान सरकारा बेबो दिनै फेल जानो थांबाय आरो बिथांमोननि भेलुआ नुनो मोनदों जोङो 15-20 हाजारनि बांसिन बिथांमोना होनो हाया जायनि फलाव आंनि बिमाया अपारेशन जादोंमोन बेवहाय बिथांनो मोनसे हिसाबै मोनगनाय जादों 20 हाजारनि बारा बेखौ केपासिटि होआखै अपारेशन गिदिरथार बिथाङा आमायसोआ जादोंमोन बेवहाय बेबायदिल' केपासिटि दं होननानै मोननाय जादों आरो दाथ' बन्द जाबाय होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो जोङो मिथिनो मोनबाय नाथाय जोंनि आम आदमी बा जोंनि इन्डियान एलायन्स सरकाराव जोंनि बिटिसि आरो जोंनि इन्डियान आरो आसामाव फैयोब्ला रायजो राजाफोर दिनै बिथांमोना अरुणोदय स्किम हिसाबै रानदों 1200-1400 हिसाबै आरो किसानफोरनि थाखाय बिथांमोना 6000 आरो बिथांमोना बोसोराव 8000 दा बानायनानै होनाय जाबाय बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर एमएसपि जुदि होयोब्ला जोंनि गासैबो माइलिफ्रा फ्रि जाजोबगोन नोंथाङा मा माइलिखौ गायनो मा माइलिखौ फोनो बेफोर गासैबो एग्रिकालचारनि थ्रुयै नोंथांमोना मोनजोबगोन आरो नोंथांमोना बेसेबां नोंथांनि मावनायनि थाखाय बेसेबां खरसा थांगोन बेखौ नोंथांमोनहा लिस्ट लिरनानै MW होननाय मोनसे एग्रिकालचाराव दङ बिथांमोननो जुदि जमा होयोब्ला नोंथांमोनहा गासैबो खरसाफोरखौ मोनफिननाय बेबायदि केपासिटिखौ नोंथांमोनहा मोनगोन आरो अरुणोदयनि अनगायै नोंथांमोनहा मास मोनसेयावहाय 8500 बोसोराव 1 लाख मोननो थांगासिनो दङ जुदि जोंनि सरकारा फैयोब्ला रायजो राजाफोर कारेन्ट फ्रि एडुकेसन फ्रि मेडिकेल फ्रि आरो बोसोराव 1 लाख जेसेबांनाखि धनी न'खराव साफा साफा साख्रि मोनागौमानि बे केपासिटिया थाबाय थागोन बेबायदि सुजुग सुबिदा थाबाय थागोन रायजो राजाफोर बिनि थाखायनो जेसेबां हायो इसेबां नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम जोङो मावनानै देखायगोन दा पान्जाबावहाय गासैबो इलेक्ट्रिक बिल फ्रि रायजो राजाफोर नोंथांमोना पान्जाब सरकारखौ नोंथांमोना खोनासंनानै नाय आरो दिल्लीनि गासै इडुकेसननि फेसिलिटिफोरखौ नोंथांमोना खोनासंनानै नाय दिल्लीनि इडुकेसन सेक्टरखौ नोंथांमोना खोनासंनानै नाय दिनै गोबांथार मानसिफोरा बुङो एथ' मोजां जुदि सरकार खुंदोंब्ला अरबिन्द केजरिवाल जे फाउन्डार जे आम आदमी पार्टीनि दिनै मानो जेलाव थानो गोनां जाखो होननानै गोबांथार मानसिफोरा सोंथि सोंहरो बे सोंथिनि ओंथियानो जाहैबाय फिननायानो जाहैबाय रायजो राजाफोर दिनैहाय साराब गथाला बा जौ गथालायावहाय दिनै बिथांखौहाय जेलाव दोननाय जादों बिथाङा बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो जेसेबांनाखि इन्डास्ट्रि दं मोजां इन्डास्ट्रियानो जा गाज्रि इन्डास्ट्रियानो जा गासैबो इन्डास्ट्रिफोरखौ फोथांनानै थाथों होननानै बिथाङा दिनै जौ फानग्रा फेक्टरिखौ बन्द खालामा लाफैनो बिथांमोननिफ्राय एसे बांसिन टेक्स लानायनि गेजेरजोंहाय इडुकेसन सेक्टर आरो बेबायदिनो बोराय बुरिफोरनो थिर जात्रा आरो बेबायदिनो कारेन्ट बिल होनायावहाय बे फैसाफोरखौ बाहायदों रायजो राजाफोर जायनि फलावहाय दिनै बिथां सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड मोजां रोखोम हराखै बिनि थाखायनो बिथाङा बे जौ फानग्रा बिथांमोनहा माबा हिसाबै मोजां माबा हिसाबै बिथांमोननिफ्राय टेक्स एसे बारा लानायनि गेजेरजोंहाय दिनैहाय बेफोरबायदि फैसाखौ गुबुन फान्डआव दिनै बाहायनो गोनां जादोंमोन बेफोरखौनो गासै खामानि मावनायखौ गिनानै दिनैहाय बिजेपि सरकारा एनडिए सरकारा अरबिन्द केजरिवाल आरो नैबे झारखन्डनि चिफ मिनिस्टार
बिथांमोनखौ जेलाव सोनाया रायजो राजाफोर बेनो जाहैबाय जेलाव सोनाय सोरबाया गोबांथार बुजिया सोमजिया बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो जुदि बिथाङा मोजां खामानिखौ मावदोंब्ला दिनै मानो जेलाव थानो गोनां जादों दिनैसिम बिथाङा दिनै थाखा जाख्ल'नाय बेबायदि केसा बिथांनियावहाय दिनै मोननो थाङाखै मनीष सिसोदिया इडुकेशन मिनिस्टार बिथाङावबो दिनैसिम मोनाखै रायजो राजाफोर दिनै अब्लाबो दिनै जेलाव दोननाया दिनै खेबसेनो दिनै पान्जाबावहाय बिथांमोनहा सरकार दानो हानायखौ गिनायनि गेजेरजोंहाय दिनै अरविन्द केजरीवालखौ जेलाव दोननाया रायजो राजाफोर दिनै आसामा जोङो दिनै मा जानो थांगासिनो दङ बिटिसिआ दिनै मा जानो थांगासिनो दङ जायनि फलावहाय दिनै बिटिसिखौ प्रमद बर' बिथाङा मोजां सालायनो हायिनि थाखाय फुराना मोजां सालायनो रोङाब्लाबो एसेयैब्लाबो डेभेलप खालामबोनाय नैबे हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ हान्जाखौहाय दिनै मानो गोसोखांनो गोनां जाफिनखो रायजो राजाफोर नैबे थांनाय एमपि इलेक्शनाव मानो थाखाय एथ' मोजां दिनै बिथांमोना दिनै मानो रिजाल्ट मोनो जादों जुदि बिजेपि हान्जाया दिनै इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट खालामामोनब्ला थांनाय समावहाय आरो जुदि मोजां पारफरमेन्स जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि पारफरमेन्स आरोबाव 29 थारिखनिफ्राय मोजां जुदि बिथाङा मिटिं खालामबावोब्ला जेननाया देरहानाया 100% रायजो राजाफोर नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामहर जोंनि आसामा मा जागासिनो दङ जिमान दिन लैखो आमार अखमर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गाद्दित राखिब चिफ मिनिस्टार राखिब एडुकेशन मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टार राखिब इमान दिन लैखो आमार अखम टू डेभलप हब नोवारे क्लियार मैं खाथां खब पारू मोर प्रिय बंधु हकल आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ क्लियार बुंनो हायो नोंथांमोना बिनि थाखायनो जोंनि प्रिन्सिपालखौ मोजां मोनोब्ला लैहोर लैहोर फैनानै गोसो गुदुङै जइन जाफै दा नैबे जोंनि प्रमद बर' बिटिआरनि सीएम बिथाङा बुंदोंमोन उइदिन 100 डेजनि गेजेरावहाय जोंनि बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामगोन गुबुन कान्ट्रियाव सुइजारलेण्डआव थांनांगौ प्रयोजन गैया शान्ति खालामगोन दिनैबो गाबोनबो बेबायदिनो मानसि बुथारनाय बेबायदिनो गावजों गाव हिंसाया अस्त्र लानाया जोंनि बिटिसि आरो आसाम रायजोआवहाय मालाबा जोबनो थाङाखै नोंथांमोना शान्ति मोनदोंब्ला कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर रायजो राजाफोर माब्लाबाबो जोंनियावहाय माब्लाबाबो जोङो फिल जोङो शान्तिखौ मोननो थाङाखै होननानै जोङो बुंनो हायो बिनि थाखायनो गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि आम आदमी पार्टियाव फैनानै नोंथांमोना जगदान खालाम नोंथांनि थाखायनो आंनि थाखायनो मोजां होननानै आङो सानो नैबे आसाम आरो बिटिआर सरकारा ना गुरजालायनाय माबायदि लामाखौ बानायो नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायलांनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर জলা চুটেলোকে দেখিছে ৰাস্তা ৰেলগাড়ী ৰাস্তাৰে অহা যোৱা কৰে দেখিছে আমি বহুতবাৰ জলস্বত্বেও কোনো সুফল হোৱা নাই ইতিমধ্যে এই ৰাস্তাৰে যাওঁতে আমাৰ বহুত ছাত্ৰ ছাত্ৰী এক্সিডেণ্ট হৈ পৰে এগৰাকী তিৰোতা মানুহ কিছুদিন আগত মানে মৃত্যু হৈছে পৰি মানে বেমাৰী হৈ গ'ল তাৰপিছত মানে মৃত্যুমুখত পৰিল এই দুৰ্গতিৰ সীমা নোহোৱা হৈছে আমাৰ আমি ইতিমধ্যে জলস্বত্বে আমাৰ কোনো ফল হোৱা নাই আমি মানে একটা ফিল নাপাওঁ চেণ্ট গেভেলি যদি অকণমান পেলাই দিয়ে আমাৰ মানে অকণমান সুবিধা হয় সেইখিনি আমি সুবিধা নাপাওঁ হোৱা স্বত্তেও মানে তেওঁলোকে মানে গুৰুত্ব দিয়া নাই অৱহেলা কৰি আছে এই ৰাস্তাটো আজি 3-4 বছৰ এনেকুৱা হ'ল 3-4 বছৰ ধৰি এনেকুৱা হ'ল মানে ডাম্পাৰ চলে ট্ৰেক্টৰ চেক্টৰবিলাক চলাই মানে নষ্ট কৰি আছে সেইবিলাক গাড়ীকো আমি বাধা কৰিব নোৱাৰোঁ নুশুনে তেওঁলোকে যাই থাকে কি কৰিম আৰু আমি নিৰুপায় হৈছোঁ এতিয়া আমি এতিয়া আহ্বান জনাম যে তেওঁলোকে আহক আহি মানে ৰাস্তাটো চাওক ইতিমধ্যে এই ৰাস্তাটো অসম মালাত পৰিছিল হেনো অসম মালাত পৰিছিল জোখমাখ লৈছিল জোখমাখ লৈ কি হ'ল কি পৰ্যায়ত আছে আমি একো জানিব পৰা নাই সেই বিষয়ে গতিকে আমি ইয়াৰ দ্বাৰা মানে অসম চৰকাৰ তথা আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক আমি মানে অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতসকলে অনতিপলমে কিবা এটা ব্যৱস্থা লৈ এই মানুহখিনিক যাতে এটা শান্তি দিয়ে তাৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ ইমান দৰকাৰী ৰাস্তা নহয় আমাৰ খোলাবাৰীৰ পৰা আমাৰ হালমালৈকে এই ৰাস্তাখিনি আমাৰ বাজেটত ধৰিছিলে চৰকাৰে আপোনাৰ 2019 চনত বাজেট বনাইছে তেওঁলোকে বাজেট বনাই আমাৰ হালমাৰৰ পৰা পানী লৈ আপোনাৰ 52 কিলোমিটাৰ ৰাস্তা তেওঁলোকে বাজেটত ধৰিলে আমি ভাল লাগিল আমি নিউজত দেখিলোঁ টিভিত দেখিলোঁ ভাল লাগিল কিন্তু বাজেটটো ধৰি তেওঁলোকে মানে কামখিনি নকৰিলে আমাৰ এইখিনি এনেকুৱা দুৰৱস্থা হৈ আছে আমি বাৰিষাতো যাব নোৱাৰোঁ আমাৰ ল'ৰা ছোৱালী পৰি যায় ৰাস্তাত আমাৰ মানে একাঠিও পানী বেছি হৈ যায় এনেকুৱা অৱস্থাত কি ডাম্পাৰবিলাক ইমান ডাম্পাৰ আহে আমি ইয়াতে দিনত মানে মিনিমাম আপোনাৰ 100খন ডাম্পাৰ ইয়াতে যায় কম হ'লেও ডাম্পাৰে বন্ধ কৰিব নোৱাৰোঁ ডাম্পাৰ যিহেতু আমাৰ উন্নয়নৰ কামত লাগিবই
ডাম্পাৰটো বন্ধ কৰিলেও বেয়া হয় সেইকাৰণে আমিয়ে কষ্ট ভুগি আছোঁ চৰকাৰক আমি অনুৰোধ জনাওঁ যে তেখেতসকলে যাতে অকল ভোট বিচাৰি মানে দায়িত্ব সামৰিব নালাগে আমি আমাৰ MCLA আমাৰ তেখেতসকলে বাৰে বাৰে আমি অনুৰোধ কৰিছিলোঁ বিহু কাৰণে তেওঁলোকক মাতিছিলোঁ বিহুত তেওঁ আহিছে আমাৰ ৰাস্তা চাইছে তেওঁ কৰি দিম বুলি কৈছে কৰি দিম বুলি কৈ থাকে কিন্তু তেওঁলোকে কামটো নকৰে যেন তেওঁলোকে আমাক বেয়া পাইছে নেকি তেওঁলোকে আমাক জনাব লাগে বা নকৰিলে আমি বেলেগ ব্যৱস্থা কৰিম ৰাইজে মাটি দি হ'লেও ল'ব লাগিব কিন্তু ডাম্পাৰবিলাক বন্ধ নকৰিম আমি এনেকুৱা এটা কৰিলে আমাৰ ৰাস্তাটো তেওঁলোকে কৰি দিয়ক আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ আমি মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক আমি খাটৰ অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতসকলে যাতে আমাৰ এই দুৰৱস্থা দেখি শুনি আমাৰ যাতে ল'ৰা ছোৱালীখিনি শিক্ষা দীক্ষাত আগবাঢ়ি যাবলৈ সহায় কৰি দিয়ে তাৰ বাবে মই তেওঁলোকক অনুৰোধ জনাইছোঁ বৰ্ণদিয়াৰৰ ৰাইজ আমি আজি গোট খাইছোঁ আমাৰ যি এই বৰ্ণদিয়া ৰাস্তা ইয়াত ঘাট সদৃশ পুখুৰী সদৃশ এই ৰাস্তাৰে আমাৰ স্কুলত কলেজত বিভিন্ন অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানত আমাৰ যিবিলাক ছাত্ৰ ছাত্ৰী যাই আছে অশেষ কষ্ট কৰি যাব লগা হৈছে এই ৰাস্তাৰে কেতিয়াও পাৰ হ'ব নোৱাৰে এতিয়া বৰষুণ নাই যদিও পানীৰে ভৰ্তি হৈ আছে যেতিয়া বৰষুণ হ'ব তেতিয়াতো ৰাস্তা পাৰ হৈ যাব পৰাৰ কাৰণে আমাৰ কোনো প্ৰকাৰে পাৰ হৈ যাব নোৱাৰি আমাৰ জনপ্ৰতিনিধি আছে এই বিষয়ে আমাক কোনো খা খবৰ নলয় কেৱল